खुलुमबाय। दिनै बे समावहा जों दंफैयो बाथौ बिबुंसारा बे बर' बाजार दख'रा लाइमोन आफादनि 20थि बोसोरसालिया जथुमा खुंनाय जे थावनियाव बे थावनियानो जाहैबाय जोंहा सोमलिगुरि गामि। दिनै सोमलिगुरि गामिया बे 20थि बोसोरसालिया लाइमोन सावराय जथुमाखौ खुंफुंनो थाखाय जि मोनसे गाजा गोमजा हाबाफारि लादों। बिथांमोना बे हाबाफारिखौहाय एसेबां खस्थ' खालामनानै मानो थाखाय बिदि सेमिनारखौ खुंनो थाखाय बिथांमोना आवगायबोखो जों बेखौ एसे मिन्थिगोन दिनैसो। जोंहा बे बानजाय आफादनि जोंहा आफादगिरि जोंजों लोगोसे दङ। दिनैनि जे हाबाफारि नोंथाङा एसे फोरमायदो जोंनिखौ। बर' बाजार दख'रा दुलाराय बाथौ गौथुम बिनि मोनसे उइंस लाइमोन आफाद, बे लाइमोन आफादनि 20थि सेमिनार बिथांमोना दिनैनिफ्राय 6 दानसो सिगांनो जोंनाव फैनानै मोनसे रिकुवेस्ट होफैदोंमोन जे बाथौ धोरोमनि मोनसे सेमिनार लानि। बिनि थाखाय सोमलिगुरि गामिखौ जों गोसोजों सायख'दों। सायख'नायनि जाहोना बेनो, नोंथांमोना बेबायदि मोजां मोनसे फेसिलिटि जायगानिफ्राय लानानै जाहोनाय लोंहोनाय थाहोनाय समायना मोनसे मन्दिरखौ नुहुरनानै बिथांमोना जोंखौ आपिल खालामफैदों। थोंजोङैनो जोङो वेलकाम खालामदों, फै खुंफै। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि तारिखाव बाथौ धोरोमखौ गमामायै मुलुगाव जुदि फोसावनांगौ जामारोब्ला जोंबायदि लाइमोना गोबां बिबान दङ। फाफ्लियावनो होन, जानजियावनो होन, फिखुङावनो होन। दा बे धोरोमखौ फोसावनांगौ, फेहेरनांगौ। बे धोरोमखौ मुलुगाव हिन्दु धोरोम, ख्रिष्ट धर्म बा इस्लाम धोरोमफोरबायदि जुदि फोसावनांगौ जायोब्ला, मुंदांखा खालामनांगौ जायोब्ला लाइमोनफ्रासो हागोन। बेनिखायनो आङो दुलाराय बाथौ धोरोम सिबिसुला लाइमोन गासै बाथौसा रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बे धोरोमखौ लानानै मुलुगाव फोसारो, फेहेरो। बिनि बावनाय थिनाय नेमखान्थि, हाबा खुंनाय आरो मोनसे बाथ्राया बेनो, बे धोरोम नङाब्ला बर' हारिया मुलुगाव सिनायथि मोननाय नङामोन। बेखौ लानानैनो आं जोबोर गोग्गायो। आरो मोनसे सोंथिबाव, नोंथांमोना जे इसेबां मोनसे खरसा खालामनानै बे हाबाफारिखौ लाबाय, बेयाव नोंथांमोना मा बुंनो मोनो? दिनैनि जे हाबाफारि लाबाय नोंथांमोना बेसेबांसो जाफुंनायखौ नोंथांमोना हाबाफारिखौ आं जाफुंसारनाय होननानै लादों। बिथांमोननिफ्राय गासै 500 थान्दै लेंहरदोंमोन। 500आनो सफैदों आरो खुंनो मोननानै आंथ' गोजोननाय मोन्दों। थाखा फैसा जेबो प्रब्लेम जायाखै। खुंनो मोननानै बिराद गोजोनदों। आरो बे समावहा मोनसेबाव, जोंहा गुबुन जे आनसलिक बिथांमोना खुङा, बे हाबाफारिखौहाय खुंजानो नोंथाङा लुगैयो ना लुगैया बेखौ एसे फोरमाय। आंनिफ्राय 1 नाम्बारावनो माने खुंनांगौ। खुंनायनि जाहोना बेनो, मानो खुंनांगौ होननानै बुङोब्ला दहायनो आं बुंखांबाय, मुलुगाव जुदि फोसावनांगौ जायोब्ला, सिनायथि होनांगौ जायोब्ला जोंबायदि लाइमोना बोसोरसेयाव बेबायदि लोगो हमलायनानै सेमिनार खुंनाया खोब ओंथि गोनां होननानै आं सानो। साबायखर थाबाय बेखिनियावहा जोंनो बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय।